खुलुमबाय। आंनि मुङा कबिता ब्रह्म। जोंनि बर' हारिनि अनसुला अनसुलि राजा रायजोफोरनिसिम आंनि मोनसे खावलायनाय। आङो 2013 सननिफ्रायनो अभार ब्लिडिं जागासिनो दं। गोबां फाहामथायसालियाव ट्रिटमेन्ट खालामनाय उनावबो आंनि बेरामा हामस'आसै। लासै थांनानै इउथेरास टिउमार जाहैबाय। बिनिफ्राय थांनानै दायो इउथेरास केन्सार जाबाय। दायो गुवाहाटी डक्टर बि बरुवा केन्सार इन्स्टिटिउटआव आंनि फैगौ 15 जुलाइ खालि अपारेशन दं। नाथाय आं रां रुफानि आंखालनि थाखाय दिनैसिमफोरनियावनो बेबादि गोलैना थानो गोनां जादों। ओंखायनो आं अनसुंथाइ नागिरनानै जोंनि बर' राजा रायजोफोरनिसिम खावलायदों। आंनि जिउखौ थांना थानो थाखाय खेबसे खाबु होयोब्ला आङो जोबोद गोजोननाय मोनगौमोन। आंनि जिउखौ गोदानै थांना थाफिननो, मोनसे गोदान जिउ होफिननो थाखाय नोंथांमोना जाहाथे आंखौ अनसायहरो। नोंथांमोननि अननायनि जोबोद गोनांथि जादों आंखौ नोंथांमोना अननानै आरो खेबसे थांना थानो खाबु होयो।